बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बुहुमनां आइजो सान इन्टारनेशनल वुमेन डे फालिनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेवलां मेलखौ दैदेननाय मेलनि आफादगिरि मेलाव बाहागो लाफैनाय एबसुनि बारग' लोगो हारिमु नेहाथारि मानगोनां बिथां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि मानगोनां बिथां बोखावजायि बरपेटा जिल्ला एबसुनि गोदोनि आफादगिरि हिटलार बर' मानगोनां बिथां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आंनि मावथि लोगोफोर दिनैनि बे हाबाफारियाव लेंहरजानाय बे हालामनि फोरोंगिरि सानसुमै समाज सिबियारि नोंथांमोन आरो दिनैनि बे बुहुमनां आइजो सान फालिनायाव खाथि खाला गामिफोरनिफ्राय आरो राबां दख'रा रुपहि दख'रा आरो सापागुरि कक्लाबारि दख'रानि सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय सिबिजाथाव आइजो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो सान बियो जों बेवहाय फालिनाय बायदि दुलाराय बुहुमावनो बे आइजो सानखौ फालिनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्ला कमिटिफोरखौ बिथोन होदों दिनैनि बे 8 मार्चखौ बुहुमनां आइजो सान महरै जेरावबो फालिनाय जाथों। बे लेखा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नोंथांमोननि बे जायगायाव दिनैनि 8 मार्च बुहुमनां आइजो सानखौ जब हाबाफारिनि गेजेरजों जों फालिनाय जादों। जायफोर आइजोफ्रा हाबा जानायनि उनाव हाबा जानायनि उनाव जोथोब लाबोफानो हायैनि सम्पति हरफानो हायैनि हाबानि माखासे दाननि उनावनो गावनि फिसायजों नङाबा बिहाव बिखुनजोजों नङाबा न'खरनि मानसिजों केरासिन लुनानै सावथारजादों गोदोना सेकथेनानै बुथारजादों दैयाव गारसोमनानै बुथारजादों सोरबा आइजोआ मोनायाव बास गंसेयाव गाखोलांनानै हौवा मानसिफोरजों हानजायै जिनाहारि खालामजादों बासनिफ्राय नाख्लायनानै बुथारजादों। बेबायदि गोबां आइजोआ जोंनि गेजेरनिफ्राय अबथिरा रुंसारि जालांनो गोनां जाबाय। दिल्लीयाव जालांनाय घटना हारियानायाव जालांनाय घटना गोबां जायगाफोराव जालांनाय घटनाफ्रा जोंखौ खास्रि बिस्रि मोनहोयो। आइजो डक्टरफोरखौ जिनाहारि खालामदों आइजो प्रफेसारफोरखौ जिनाहारि खालामदों आइजो फरायसाफोरखौ उन्दै फरायसाफोरखौनो जिनाहारि खालामनाय बै जाथायफोरा जालांदों। बेबायदि जाथायफ्राव अबथिरायै
गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनांनाय बै आइजोफोरनो आंनि सिबिनाय आरो आंनि खुलुमनायखौ आं बावहरो। दिनैनि समाव गोसोखांदों आरो नोंथांमोनाबो एसे दसे सम गोसोखां जोंनि न'खराव जायफ्रा बिमा जाबाय, जायफ्रा गावनि बिमाखौ उन्दै समनि बाथ्राखौ गोसोखांहरबा जों मोनदाङो, आयै आं दै गांदों, आंनो गिलाससे दै लाबो। आयै आं खर' सानाय मोनदों, आंनो मुलि लायहो। आयै आं ओंखाम उखैदों, आंनो ओंखाम खुर। आयै आंनो फैसा नांगौ, बिजाब बायनो नङाबा गस्ला बायनो। जों माब्लाबाबो बुङाखै आफा आंनो गस्ला नांगौ, आफा आं दै गांदों, आफा आं ओंखाम उखैदों आंनो ओंखाम लाबो, आफा आंनो फैसा नांगौ बिजाब बायनो। जों माब्लाबाबो बिफानियाव बियाखै, जों बिमानियाव बिदों। होनबा बिमा माहारिया बेसेबां अनसुलि, फिसाजों बिमाजों गोसो गोरबोजों बेसेबां गोथौ सोमोन्दो दङ बेखौ जों गोसोखांनो हायो। दिनै बे बिमा सानाव आइजोफोरनि सानाव जों आइजोफोरखौ बेबायदि गोसोखाङो। नोंथांमोन जायहा उन्दैयाव बिमा गोमाजादों बेनिख्रुइ खाफाल हावरियासिन रावबो सुबुं गैया होननानै आं सानो। थांनाय बोसोराव क'क्राझार जिल्ला एबसुआ आइजोफोरनि साइकेल सालायनाय हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव आंबो बाहागो लादोंमोन। सानसुनि ओंखाम जाय जायगायाव जोंखौ जाहोदों बे जायगायाव जों जेब्ला जिरायनानै दंमोन, सासे गथ'आ, देरफुनाय गथ'आ ओरैबायदि गाबदों, बियो बिबौजों बाजादोंमोन आरो बिबौआ साइकेल सालायबोनाय आइजोफोरखौ नायदोंमोन लामायाव। बे बाजानाय गथ'आ ओरैबायदि गाबबाय, मा बुंनानै गाबदों? आबै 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 आंबो थांफानो होननानै गाबदों। जों सोंदों बे गथ'आ गावनि बिबैखौ मानो इसेबां नागिरखो आरो गाबखो? अब्ला मिथिनाय मानसिफ्रा खिन्थादों बे गथ'खौ जोनोम होनायनि उनावनो बिनि बिमाया रुंसारि जालांदों। बे बिमानि अननाय मोनफेराखै, बिमाया माखौ बुङो बे मिथिफेरनो हायाखिसै आरो बिनिखायनो बिबैखौ नागिरदों। बिबैया बेखौ खांदों, बादों, फेदेरदों। होनबा सासे गथ'जों, सासे आइजोजों बेसे गोथौ सोमोन्दो थायो। आंहाबो दिनै आं 40 बोसोरनि बारबाय। आं 40 बोसोर बारनानै दिनै आं 8 मार्च खालि दुखु खालामगोन। आंनि आइनि महरखौ आंबो सिनायनो हाया। गोदोनि मानसिफ्रा 30 बोसोरनि आगोल, 20 बोसोरनि आगोल फट' खेबनानै दोननायनि हुदा गैयामोन। दानि बायदि आखाइयाव मबाइलजों केमेरा खेबजानाय सम नङामोन। बेनिखायनो आइनि फट' खेबनानै इन्जुराव आलायनानै दोनाखैमोन, बबेबा खनायाव आइनि फट'खौ सोनानै दोनाखैमोन। बेनिखायनो आं दिनै आइनि महरखौ सिनायनो हाया। मानोना आंबो उन्दै समावनो बिमा गोमाजानाय सासे मानसि। बेनिखायनो आं दिनैनि 8 मार्चआव सानो आंनिख्रुइ दुखुनांथावसिन हौवा मानसि गैया होननानै। मानोना जों बिमानि अननाय मोनफेराखिसै। बेनिखायनो आइजोआ न'खरनि माइनाव, न'खरनि लोक्षि आरो मानसिफोरखौ अनग्रा खांग्रा, मानसिजों गोथौ सोमोन्दो थानाय मोनसे हारि। दा दिनैहाय दुलाराय बुहुमावनो
आइजोफ्रा सांग्रां जाबाय इन्डास्ट्रियाव खामानि मावनाय लेबार बे लेबारफोरनो हौवानि बेथना बारा हिनजावफोरनि बेथना खम होयोमोन आरो हिनजाव मानसिफोरनि खामानि मावनाया हौवा मानसिफोरजों समान खामानि मावनांगौमोन 8 घन्टा हौवाया 8 घन्टा खामानि मावोबा हिनजावफ्राबो आइजोफ्राबो 8 घन्टा खामानि मावनांगौ नाथाय पेमेन्टआ बेथना हाजिराया हौवाफोरजों समान नङामोन हिनजावफोरनिया खममोन हौवाफोरनो भट होनायनि मोनथाय होदों नाथाय हिनजावफोरनो भट होनायनि मोनथाय होआखैमोन हौवाफोरा स्कुलाव थांनो मोनदोंमोन फरायसालियाव थांनो मोनदोंमोन नाथाय आइजोफोरा फरायसालियाव थांनो मोनाखैमोन बेनिखायनो आमेरिकायाव बेसेबांबा बुरजा आइजोफ्रा सानसेखालि राजा लामायाव ओंखारबोबाय राजा लामायाव ओंखारबोनानै थिंथामा लादों दल लादों थिंथामाखौ दामदों दंदलं दंदलं दल दामदों दंदलं दंदलं आमेरिकानि निउयर्क सिटियाव आइजोफ्रा सांग्रांथिनि मेल खालामदों रेलि खालामदों आरो बेनो दुलाराय बुहुमाव आइजोफ्रा सांग्रां जानायनि गिबि आन्दोलन होननानै बुंनाय जादों जागायजेननाय सोमावसारनाय होननानै बुंनाय जादों दाबिया जाबाय हिनजावफ्रा हौवाफोरजों समान खामानि मावनो हाया खामानि मावनायखौ खमायनानै होनांगौ आरो लेबारफोरनि बेथना आइजोफोरनियाबो हौवाफोरजों समान जानांगौ आरो हिनजावफोरनोबो हौवाफोर बायदि भट होनायनि मोनथाय नांगौ आरो आइजोफ्राबो स्कुल कलेज फरायनो मोननांगौ बे दाबिखौ लानानै आमेरिकानि निउयर्कआव आइजोफ्रा गिबि सोमावसारजेनदोंमोन आरो बेनो बुहुमनि आइजोफोरनि सांग्रां जानानै आइजोफोरखौ सांग्रां खालामनायनि सोमावसारनाय बे दिननिफ्रायनो माखासे दिनफोरखौ माखासे अक्ट'फोरखौ आइजो सान महरै फालिबोदों आमेरिकायाव गुबुन गुबुन हादोराव बेबायदिनो इंलेन्डआव एलेमी फ्रांकलिन होननाय सासे आइजोआ गावनि फिसाया जोबोद बोराय गाव जोबोद सिख्ला थेवबो बै बिनि फिसायाबो इंलेन्डआव आइजोफोरनि मोनथायनि थाखाय सोमावसारदों आन्दोलन खालामदों जेबो जानाय नङा दां इंलेन्डआवबो एलेमी फ्रांकलिनआ आइजोफोरनि भट होनो मोननांगौखौ लानानै सोमावसारदों आरो बे फिसाया सोमावसारनायाव एलेमी फ्रांकलिनआ बाहागो लाफादों गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बिनि फिसाया थैलांबाय 1912 मायथाइयाव इंलेन्डआव गिबि आइजोफोरनो भट होनायनि मोनथायखौ होनाय जादों जि दिनखालि इंलेन्डनि पार्लियामेन्टआव इंलेन्ड हादोरनि आइजोफोरनो भट होनायनि मोनथायखौ फोसावजेननाय जादोंमोन बे दिननि एसे आगोलाव सानसे आगोलाव एलेमी फ्रांकलिनआ रुंसारि जालांदों नाथाय बिथांनि सोमावसारनाय आरो दाबि खालामनाय लेखा इंलेन्डआव 1912 मायथाइयाव आइजोफोरनो गिबि भट होनायनि मोनथायखौ होजेननाय जादों इंलेन्डआवनो 1912 मायथाइयावसो नाथाय जोंनि हादोराव आरो गुबुन हादोराव गोबाव बोसोरनि उनावसो आइजोफ्रा भट होनायनि मोनथायखौ मोननाय जादों थांनाय बोसोरनि बोसोरसे आगोलाव बुंदोंमोन इंटरनेशनल वुमेन डे दिनैनि 8 मार्चआव बुंदोंमोन बुहुमनि गुबुन गुबुन आइजो आफादनि दैदेनगिरि आफादफ्रा बुंदोंमोन प्लेनेट 50-50 ग्रहखौ खावसे खावसे नांगौ जों थाग्रा बे बुहुमा मोनसे ग्रह
बे ग्रहखौ हौवाफोरनो खावसे हिनजावफोरनो खावसे नांगौ बेखायनो बुंनाय जादोंमोन प्लेनेट 50-50 बुहुमखौथ' खावफा खावफा राननो हाया हिनजावजों हौवाजों बिनि गेजेरजों बुंनो नागिरदों हिनजावजों हौवाफोरजों लोगोसे आइजोफ्राबो समान मोनथाय दङ देग्लाय बुंनाय जादों देग्लाय स्ल'गान होदों I am generation equality I am generation equality आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसनाव नङा एमपिनि रिजार्भआव नङा एमएलएनि रिजार्भआव नङा एमसिएलएनि रिजार्भआव नङा साख्रिनि रिजार्भआव नङा एडमिसननि रिजार्भआव नङा जोंहानो रोंगौथि दंखायो एडमिसन लानो हानायनि जोंहानो रोंगौथि दंखायो साख्रि लानो हानायनि जोंहानो रोंगौथि दंखायो एमपि एमएलए जानायनि जोंहानो रोंगौथि दंखायो मन्त्रि जानायनि जोंहानो रोंगौथि दंखायो दैदेनगिरि जानायनि बेनिखायनो इकुवेल समान जों समानजोंसो जोनोम जादों जों उन आगोल जोनोम जायाखै गोजौ गाहाय जोनोम जायाखै बेखायनो बुंनाय जादों we are I am generation equality बे जाबाय देग्लायनि स्ल'गान बेनिखायनो आइजो नोंथांमोन जोंहाबो सांग्रां जानायनि दिनै सम जादों मुस्लिम समाजाव आइजोफोरखौ मस्जिदाव थांनो होआ दा होबाय होननानै जों खोनादों बेयो जाबाय बिथांमोननि समाज आइजोफोरखौ मस्जिदाव थांनो होआ हौवाफोरखौल' मस्जिदाव थांनो होयो आइजोफोरखौ खामानियाव फैनो होआ हौवाफ्राल' खामानियाव थाङो बिनि जाहोना जाबाय मुस्लिमफ्रा आइजोफोरनि सायाव फोथायनाय गैया बिश्वास गैया आइजोफोरनि सायाव जों हौवाफ्रा माबा बाथ्रा रायलायखुमाबा बेखौ हिनजावफ्रा बाथ्रा लाखुमानो हाया एरसनो रायलायो गुबुननो खिन्थायो बेनिखायनो मुस्लिमफ्रा आइजोफोरखौ फोथायाखैमोन मस्जिदाव हाबनो होआखैमोन आरो गोसोम गोसोम जि गाननानै मोखांखौ खोग्लोबनानैसो थाबायनो थिनदोंमोन बे जाबाय मुस्लिमफोरनि समाज बेनिखायनो बे मुसलमानफोरनि समाजखौ सोलायनांगौ मुस्लिम समाजाव आइजोफोरखौ हिनजावफोरखौ थोरसियाव ओंखाम जानाय बायदि गिलासाव दै लोंनाय बायदि थौआव ओंखाम संनाय बायदि हिनजावफोरखौ मुस्लिम हौवाफ्रा बाहायोल' बेखायनो तस्लिमा नासरिना गांसे नबेल बिजाब लिरदों तस्लिमा नासरिना बांलादेशनि मुस्लिम आइजो बियो गांसे नबेल लिरदों नबेल बिजाब सल'मा बिजाब आरो बे बिजाबनि मुङानो जाबाय लज्जा लासिंसिं आरो बे बिजाबाव बिथाङा बुंदों मुस्लिम हौवाफ्रा मुस्लिम हिनजावफोरखौ थोरसि लथा बायदि बाहायो बेबायदि बुंजानानै मुस्लिम मानसिफ्रा तस्लिमा नासरिननि नबेल बिजाबखौ फरायनो नाङा होननानै बुंदों आरो बिथांखौ बांलादेशनिफ्राय होखारहरदों खारखुमानानै बहाबा इंलेन्डआव बहाबा नेदारलेण्डआव बहाबा सुइडेनाव खारखोमानानै थाहैनो गोनां जादों दा बिथाङा भारतनि नोगोरारि जानो गोनां जाबाय बिसोर हौवा मानसि नङा हिनजाव मानसि तस्लिमा नासरिन बयनिख्रुइबो खम बैसोआवनो बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था नबेल बान्था मोननो हानाया सोर 17 बोसोर बैसोआवनो नबेल बान्था बेबो हौवा नङा आइजो मालाला इउसुफजाई मानो थाखाय नबेल बान्था मोनदों पाकिस्ताननि उग्रपन्थी बा टेररिस्टफ्रा बुंदोंमोन इउसुफ मालालाखौ नों फरायसालियाव थांनो मोना मालालाया बुंदों सानदों आंहाबो लेखा गोरों जानो लुबैयो लेखा गोरों जानानै समाजखौ नायनो लुबैयो
आं मानो स्कुलाव थाङा आं स्कुलाव थांदों बियो सानफ्रोमबो फरायसालियाव थांदों टेररिस्टफोरनि उग्रपन्थिफोरनि बादा होनायखौ बियो खोनासङाखै आरो खोनासङिनि थाखाय सानसेखालि बियो गाखोलांनाय स्कुल बासखौ मोनसे हाग्राबारियाव उग्रपन्थिफ्रा टेररिस्टफ्रा लाखिबाय लाखिनानै बास सिङाव हाबनानै सोंबाय मालालाया सोर मालालाया सोर मालालाया आखाइ दिखांनानै बुंबाय सार मालालाया आं AK-47 राइफलजों बै उग्रपन्थिया मालालाखौ टारगेट खालामनानै गावबाय इसोर दङ गुलिया खर'आव नाङाखै गुलिया खुगाखौ सोरखिलांदों आरो बेखौ पाकिस्ताननि बबेबा मोनसे हस्पिटालाव लांदों आरो बिनिफ्राय मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय इंलेन्डनि लन्डनाव लांनाय जादों आरो बे लन्डनावनो हामनानै दिनै मालालाया इंलेन्डआव थाबाय फरायबाय कलेज फरायबाय आरो बिनि साहसखौ मोजां मोननानै आरो बिनि दुलाराय बुहुमनि आइजोफोरनो मोनसे मेसेज होबाय न' सिङाव एरसोनानै दाथा फिसायनि सिङाव दाथा हौवाफोरनि सिङाव दाथा गिख' जानानै दाथा फरायसालियाव थां आइजोफ्राबो सांग्रां जा बे मेसेजखौ होनायनि थाखाय अब्लाबो गोजोननि नबेल बान्थाखौ होदों हौवा नङा नोंथांमोन इउसुफ मालालाया आइजो दिनै सोर हादों मालालायासो हादों आइजोफ्रासो हादों दिनैबो आफ्रिका हादोरमानि जिम्बाब्वेफोर बायदियाव आफ्रिका हादोरमानि कंग'फोर बायदियाव निग्र मानसिफ्रा सिभिलाइज जायाखै सोद्रोम जायाखै आरो हिनजावफोरखौ आइजोफोरखौ फरायसालियाव थांनो होआखै दिनैबो आइजोफ्रा न' सिंनि सासे मानसिबोल' ओंखाम संग्रा ओंख्रि संग्रा जि सुग्रा सासे मानसिबोल' जानानै दं नाथाय गुबुन गुबुन हादोराव गुबुन गुबुन आइजोआ सासे गिदिर गिदिर दैदेनगिरिबो जाबाय बेखायनो बै दैदेनगिरिफोर बायदि बै गेदेमाफोर बायदि जायफोर हादोराव जायफोर ओनसोलाव जायफोर जायगायाव आइजोफ्रा सांग्रां जायाखै सिरि मोनाखै सिरि मोननायनि सम जादों आं सान सुकिया म्यानमार हादोरनि मानसि बेबो हौवा नङा आइजो बिनि बिफाया म्यानमारनि प्राइम मिनिस्टार जादोंमोन आं सान सुकिया लन्डनाव केम्ब्रिजआव फरायनो थांदोंमोन केम्ब्रिजआव फरायनायावनो सासे ब्रिटिश सेंग्राखौ लोगो मोननानै मोजां मोनलायबाय हाबा जाबाय आरो इंलेन्डआवनो संसार जाबाय बिमाया सानसेखालि फन हरबाय जे आं बुरैबाय आंनि देहाया मोजां नंला नों आंखौ खेबसे नायनो फैदो आं सान सुकिनि बिमाया फिसाजोखौ लेंहरबाय गावनि न'आव आं सान सुकिया गावनि फिसायखौ गारबोनानै गावनि फिसाला देरफुनाय आलेकजेन्डारखौ गारबोनानै गावनि आंगोनि बिमाखौ नायनो गावनि जोनोम हादोर म्यानमार हादोराव फैफिनदोंमोन फैनानै नुबाय डेम'क्रेसि लुबैग्रा गणतन्त्र लुबैग्रा रायजो राजाफोरखौ आर्मि पुलिसफ्रा जोबनानै दोनदों गावथारदों बुख्रुबदों साजा होदों आरो बेखौ नुनानै आं सान सुकिया दुखु मोनदों गावनि हादोरनि आखल आखुफोरखौ म्यानमार हादोराव आं सान सुकिया बेरायफैनाय समाव गणतन्त्रआ गैलामोन आर्मिनि सासन जादोंमोन बे आर्मिनि सासनाव सातजाला सैनांनाय जेलाव जोबनानै दोननाय गावथारनाय बुख्रुबनायखौ दुखु मोननानै बियो रायजो राजाफोरखौ खावलायदों फै म्यानमार हादोराव गणतन्त्र गायसनफिननि बे बाथ्राखौ बिमाखौ नायनो फैनाय मानसिया फोसावनाय लोगो लोगोनो
म्यानमार सरकारा आं सान सुकीखौ हम एरेस्ट खालामबाय बिखौ न'आव बेंनानै दोनबाय पुलिस मिलिटारिया पारमिसन होआबा सरकारा पारमिसन होआबा बहाबा थांनो हगार हराबा आं सान सुकीया ओंखारलांनो मोनला न'खौ पुलिसफ्रा बेंजोबनानै दोनबाय हम एरेस्ट खालामबाय गोबाव बोसोर आं सान सुकीखौ गावनि न'आव जोबथेनानै दोनबाय बे गोलाव बोसोर जोबथे जानायाव गावनि फिसाया बोरायनानै थैलांबाय अनजालु फिसालाया सेंग्रा देरनानै बिहामजो लायबाय फिसाय थैनायाव दै गरदसे दौहदनो मोनाखिसै फिसाला आलेकजेन्डारा बिहामजो लायनायाव रंजानो मोनाखिसै आं सान सुकीया थांफिननोनो मोनाखिसै आरो बिनि साहसिखौ मोजां मोननानै म्यानमार हादोरखौ गणतन्त्र गायसनफिननो थाखाय आन्दोलन खालामनायखौ गनायनानै नबेल कमिटिया गोजोननि नबेल बान्था होनाय जादों आरो बिथांखौ बुहुमनि गुबुन गुबुन हादोरा नारसिनबाय थानायखौ सन्मान होनानै आं सान सुकीखौ उदां खालामनो गोनां जाबाय आरो बिथाङा दिनै म्यानमार हादोरनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि हौवाया हायाखै म्यानमारखौ उदां खालामनो हौवा मानसिया हायाखै उदां खालामनो म्यानमारखौ उदां खालामनाय जाबाय दिनै सासे आइजोआ होनबा आइजोनि गोहोआ बेसे गोख्रों नोंथांमोन आइजोनाव बेसेबां शक्ति दङ मेक्सिस गरकिया सासे लिरगिरि मेक्सिस गरकिया गांसे बिजाब लिरदों दि मादार आरो बे बिजाबखौ बर'आव राव दानस्लायबाय बिमा नाम दोननानै बे बिजाबाव मादार बिजाबाव मेक्सिस गरकिया सल' खिन्थादों आं गुसुंल' खिन्थागोन रासिया हादोरा गोदो गोदाय माहाजोनफोरनि हादोरमोन केपिटेलिस्ट जायखौ पलिटिकेल साइन्सआव बुङो बे माहाजोनफोरनि हादोराव